खालबाराव बिदि जिराय जिराय थानानै बिराद मोजां खामानि मावनाय बायदि मोनथारदों नामा नोंसोर? मा रायलायनाय जादों? मा बिफा सोलायलायनो ओंखारदों नोंसोर? हा? ओरैनोसो बुंदों। जेबो मावा दाङा मानि थाखाय बाइक नांगौ नोंनोलाय? आरो होनखायो आं नोंखौ एमाव राजा फावगालिनिफ्राय गोजानाव थानोबा था। आं नोंखौ फावगालिजों रायलायनाङा होननानै बुंखादों ना? फावगालिया राव होबाबो नों बेखौ माथो होना मिथिबाय? गोजाननिफ्राय नुबानो एरायनानै थां। जागोन दे। बेवहाय खामानि गैया दामानि गैया खालबार लामा लामा जिरायनानै थाबाय थागोन। मानो रायनानै थांखोब्रा बे मादै हाफाङा? आंलाय माथो जेबो दायखौनो मावाखैलै। मालायबा आंबो मिथियालाय मानो रायनानै थांखोथाय। मिथिलालै आं दुखु मोनलायलांबाय आं। जेबो दाय गैया मा गैया रायनांगौ जाबाय आंखौ। आं गावनि फिसाजोखौ गोसोखौनो थोला। बिनि फिसाजोआबो आंखौ गोसो थोला। बेफोरखौनो लानानै आंखौ नायनो बायोखोमालै मादै हाफाङा। माथो खालामबावनांगौलै? जानला मानला रायजालाबायो मानबो गैला सनमान गैला जेराव फैसा थाखा गैया गैया जेबो। आंनि बिफायालाय माथो एमएलए? मानोथो मान गैया जानांगौ जाखो? बिफाया एमएलए बानो आं एमएलए नामा? बिफाया जेसेबां मान सनमान मोनगोन आं मोनफायाब्रा। आंनि बिफाया आंनो जेबोखौनो होआ। बेनिखायनो न'आव थांनायसो दुखु जायोसैलां। जायफ्रा आं नोंनि थाखाय फिथा लाबोदों। मानि थाखाय लाबोदों? आंहा नोंनाव फिथा बियाखैना। मा? आं नोंनाव फिथा बियाखै। आरो आं नोंनाव जेबो बिया नों आंनो जेबो होफैनाङा। नों मानो आंखौ रागा जोंदों? जोङो जानला मानला बुस्थु होफैनाङा आंनो। नाथाय नों ओंखाम जाया नालाय बेनिखायनोथ' नोंनो फिथा होफैदों आं। जोंहानि न'आव जेखौ बानायो नोंनो होफैखायो आं। आंथ' बियाखैना। जोंहा दुखिया नालाय नों जोंहाखौ लाजि फोनांनोसो होफैदों नामा? आं नोंनाव जेबो बियाबाबो नों मानो होफैयो? आंखौ भिखारि साननानै होफैनाङा आंनो जेबो। दिनैनिफ्राय आंनिफ्राय गोजानाव था। थांनोसै। अके थांबाय। दिनैनिफ्राय नोङो आंजों जेबो सोमोन्दो लाखिनांला। आं एसेबां गाज्रि आरो आंखौ बिदि बुंनो। आं नोंखौ अनो बेनिखायनोथ' आं नोंखौ जेब्लाबो हेफाजाब होयो। नोंथ' आंखौ मालाबाबो रागा खनजोङामोन। आइयासो नोंखौ रायदों नामासै? आइयासो माबा मोनसे बुङाखैथ'। एसे गाज्रि रायजाबाय आङो लासिंसिंनो बेबो लोगोफोरनि गेजेराव। दुखु मोनबाय आं बिराद गाज्रि दुखु मोनखाबाय आं साला। महाराजा मानि एसेबां गोथौ समस्या जानानै दङ नोंहालाय? दुखु जादोंलै आफा। सोर सिख्लाया ब्रेकआप खालामलायखो नोंखौलाय? आफा खालि सिख्ला मानसिफोराल' आंनि गोसोखौ दुखु होगोन बे नङाब्रा आफा। साला सोरबा हाबा जानाय हिनजावखौसो बुस्थुबाय नामा नोंलाय? मा एसे मैला सानोलै आफा? आंखौ मादै हाफाङा रायदों। मानि थाखाय? रायदों आरो आं जेरावबो उदाया आं जेबो मावनो रोङा खालबाराव थानानै उदां थायो होननानै खालबाराव जिरायनायखौनो होनदों आरो आफा नोंनो बुंलाय आं दासो स्टुडेन्ट आं फरायगासिनो फरायनायाव गोसो होगासिनो आं मा मावनो हाबा देलाय बुंलाय आं हाजिरा मावहैनांगौ मावहैगोन आफा जुदि आं हाजिरा मावो आफा मानसिफ्रा मा सानगोन हनै मिनिस्टारनि फिसालायानो हाजिरा मावो होननानै नोंहा गन्थ'आव थुसु जोगोन ना मावबालाय मावजायो आफा बिदि मावबाबो मानसिफ्रा नंखाय खिथिदोंसो होननानै बुङो मिथिबाय बेनिखायनो आं सानदों आं माबा मोनसे मावनोसै माने फरायनोसै बिनि उनाव गिदिर गोलाव मानसि जानोसै आच्छा नाथाय मा खालामनो मादै हाफा आंखौ दिनै रायबायलै बिराद गाज्रि रायबाय आं बिराद दुखु मोनबायलै आच्छा बार' थाइबानि लारु गावनि फिसाला फिसाजोफोरखौबो आं राया रावखौबो थांखिनानै आं राया साला आंनि फिसालाखौ मानो रायनांगौलै बे हाफाङा मा जायनो मोनो बेनो आंनि फिसालाखौ रायोलै है साला दिनैबा हले हाफांखौ गारनायाव गैया
नों एसे देरबा नोंखौ माला हाबा जागोन माला हरनो हागोन बेनिसो टेनसन जुदि बोरैबाफोर खाफाला गेवनानै नोङो हाबा जानो मोनबाय हौवा मोनबाय बे हौवानि न'आव बिहाव बिखुनजोनि न'आव जुदि नोङो मालाबाफोर नांलायो खमलायो मुसुखुर फुलायलाय खालामो अब्ला हौवाया नोंखौ होखारबायनो सानबेसे नोंखौ न'नि बिमा बिफाया दोनगोन न'खरनि मानसिफ्रा दोनगोन सानसे साननै खोब दोनोबा मास मोनसे बेनि उनाव नों बहा थाहैगोन नों बहा थाहैगोन बेनिखायनो दावदै आं गियान होनायखौ गोसोआव लाखि दानि जुगाव सोमोन्दोफोरा बिराद बेले बेजेसै थास'लायनि दैफोर बायदिसो सोर माला हिनजाव गराय गोसो थुखुमागोन सोर माला हिनजाव गरायजों थाहैगोन बे नोंनि हौवाया नोंखौ नांला होननानै होखारबाय न'खराव दुम दाखाल खालामबाय नों बहा थांगोन बिमा बिफानि न'आवबोथ' थाहैनो हाला नोङो हौवायाबोथ' नोंखौ गनायखाला बेनिखायनो नोंनाव फैसा थानांगोन बिजनेस मोनसे खुलिनोबोथ' फैसा थाग्रोनांगोन आरो फैसाखौ माब्रै मोनगोन खामानि मावनांगोन दावदै खामानि मावनांगोन होमबासो जागोन दा एसेबां इजि नङा मिथिबायना दा नों जियानो जाया मानो बादुलि जानाङा खामानिया माव खामानिखौ मावोब्लासो सासे सानै हौवाया मोजां मोननो हागौ नोंखौ मिथिबाय दावदै गला खोथाया नंमारगौ नामासै बिदिब्ला आंबो देनां बिदिनो आलाय सिलाय जागोन आदा मोना आंखौ नायनाय नङा नोंनि बिदा बिबाजैयालाय नोंखौलाय मानोथो नायबाय थागोन मालाय बिस्राबो गथ' दं गथाय दं गावनि न'खर संसार दं नोंखौलाय मानो नायबाय थागोन गावनि दावहा गावनो नांनांगौ नोंनि जिउनि दावहाखौ मालायाबो नांनानै होफैया बिमा बिफायाबो गावनि हौवायाबो मिथिबाय बेनिखायनो आंनि फ्रियाव होनाय नलेजखौ लानो बाला लायाबो नोंनि गोसो बाला दावसो देलाय मा जाखो मानोथो आलासिखौलाय बिदि खामानि थिनबाय थानांगौ जाखोब्रा साननैसोनि आलासिखौ बिदि खामानि थिनबाय थानाङा ना दावसो देलाय मानो बिदि नोंलाय बेयो बादुलिथार बेनिखायसो बुंदों आं मानसिखौ बिदि बुंनाङाब्रा खाब्रां खाब्रांनो बेनिखायनो मालाबा सुखुलाय लाङा आं नोंखौ आयौ बाला माबा जाखांबाय बेहा गुमै बमरबाया नोंखौ सोया खोमा मानो सोया जानांगौ आंखौलाय बेलाय हौवा हिनजावफ्रा एसे एनैयालाय नांलायनाय बोराबलायनाय बुंखेलायनाय थाखायोना नंगौ नामा गुमै बमरआ दावसो देलायखौ गोसो थोआ बायदि मोनदों आं आब' दुम्बावखौ लायनो थांनायाव दावसो देलायखौसो खावनानै लाबोफ्लांदों बियो बेनिखायनो गुमै बमरआ दावसो देलायखौ मोजां मोना दाबायदियाव गुमैखौ मोनदाबो जाबाय आं गुमै बमरमाया एसेबां नायनोबो गाज्रि नङा गुमै बमर बानलु बेदां नों आंनि अननायखौ एसेबो बुजिनानै मोनाखैना मानो जेबो बुजिनानै मोना नोंलाय नोंनि थाखाय आं गासैखौबो मावजोबनो हागोन नोंनि थाखाय गावनि जिउखौबो बावसोमनो हागोन आं अब्लाबो नोंहा मानो आंनि सायाव एसेबो अननाय गैया मानो बानलु बेदां मानो सिखिरि नों मानो गाबदों आं गाबाखैनो मा जादों बानलु बेदाङा माबाफोर होनदों नामा बुं बानलु बेदाङा माबाफोर बुंदों नामा नोंखौ जेबो बुङाखै आरो आंनि थाखाय एसेबां जेबो साननाङा नों जोंलारि आं रुमाव थांनोसै सिखिरि मा जाखो जोंलारि बे बानलु बेदाङा सिखिरिखौ बायदिसिना बुंनानै हगार हराखैथ' बियो सिखिरिखौ गोरा रावै बुङाखैथ' बेनिखायनो सिखिरिया गाबदों बे बानलु बेदाङा गावखौनो मा सानोथाय बेनिखायनो आं बुङोना नोंखौ बानलु बेदांनिफ्राय गोजानाव था होननानै नुबाय दा बानलु बेदाङा माबायदि सिखिरिखौ सोगाबदों एन्टनिय' आं सिखिरिनि रुमाव थांनि नोंबो नोंनि रुमाव थांफिनदो थां मानो आंबो थांगोन ना आदै हिनजावफोर गोजाबा मोजां जायो अब्ला आं नोंखौ सिखिरिनि रुमसिम दोनलांनि जागोन दे बानलु बेदां मोजाङैनो दङ ना नों दे मोजाङैनो दङबालाय फैलायबाय नों सिखाव आं सिखाव नङा मानो सिखाव नङा फैसा लानानै खारनाया सिखाव नङा नामा नाथाय आं फैसाखौ हैफिनबायना होमबाबो सिखावानो नोङो ओमफ्राय मानो फैदों नों जोंहानाव दावदै दङ नामा नोङो बिदि दावदै नागिर फैनायनिनो नोङो बानलु बेदांजों खेबसे दावदै दोनजादों नों खर'आव खाफालाव मिथिबाय मा दावदैयानो गोमाबाय थायो नोंनालाय बे दावदैया जोंहानाव मानो थाफैनांगौ मानो होननानै बुङोब्ला बियो जाथिखौ गोसो थोयो होनबानो थाफैगोन नामा गैया बहा नागिरै थां अके आयौ माबायदि मानसिया बिसोरलाय अमा राजानि न'खरनि मानसिफोरालाय मानोसो फाग्ला फाग्लि गोजा हांग्रि मोनजाल' एसे मोजां बाखि रावनाबो खर'आ थिग जायगायाव गैया मेलेमानो बहाबासो दं खोमा मा खि मोनजानाय नागिरफैबाय थागोन बे दावदै होननानै लाजि गैयिफ्रा दिनैबा हले बे बोराय मांथाखौ गारनायाव गैया केला सरि खुगानिफ्राय ओंखारफ्लांदों बोराय मांथा आंनि खिथुआव आथा मा जालायखो
मा जालायखौसो होननानै बुंदों आंनि फिसालाखौ मानो सेहां खालामगासिनो आंनि फिसालाखौ आंसो बानायदों नोंथ' बानायाखैना आंसो मानसि फिसा उजिहोदों नोंथ' उजिहोआखैना नोंहालाय मा खिथुआव अरनांबाय थायोब्रा नोंहाथ' मालाय फिसाला सानै फिसासो सासे दङ आंखौलाय मानो बाव गावखौनो जाम्बा खालामनानै मानो लादों नोंलाय नोंखौलाय आंनि फिसाला होननानै माला सानखो आंलाय आंनि फिसौलाखौसो गावनि सानो बे आंनि फिसालाखौ आं बानायदों आंहासो गावनि बायदि नांजादों आं जाहोनो हायाबाबो आं जेबो खालामनो हायाबाबो आंनि फिसालाखौ नोंनो होआलै नोंजों थाफाबा बियो आंबासो जागोन जाम्बा जागोन नोंनि खर'आव मेलेम गैया फिसालानि मेलेमखौबो जागोन नों बेनिखायनो फिसौलाखौ आंनो हरदो ओइ बोराय मांथा आंखौ गावनि फिसाला सानो ना साना बेखौ आं मिथिया नाथाय आंनि फिसालाखौ नों मोना आं जाम्बाखौनो खालामगोन बेंग्राखौनो खालामगोन खर'नि मेलेमखौनो जागोन थेवबो आंनि फिसालासो बियो नों गावनि उदैखौनो फिसिनो हायाबा गावनि फिसालाखौ बोरै फिसिगोन बेफोरबायदि होनथारदोंना होमबालाय धन सम्पतिया राननानै होखादों आंनो आंनि फिसालाखौ मोजाङैनो जाहोगोन लोंहोगोन नोंनि मुङाव सम्पति लिरनानै होआ नांगौबा फिसौलानो देनां होगोन जेबोला 18 बोसोर जागोन ओइ फिसाला आंनि फिसाला 18 बोसोर जाजासिम नोंबा थागोन ना थाया दानि जुगाव बोरायसिनबानो थैग्रोगोन बे नङा सेंग्राफ्राबो थैयो बेखौनो एसेबो मिथिया नामा मोसौ ओइ गराय सानै साथाम हिनजाव लाग्रा सासेखौ मोनाबा सासेखौ गोसोखांग्रा जोबथा गराय फाग्ला आंखौसो दाय होग्रा दाउद बोराय मांथा बरानथिं नमारा बेराव एसेबांनो बोरायदों एसेबांनो गाज्रिसिनसो जादों बुरबगा